हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिखौ फाननानै जाबावबाय। বাদ দে এইবিলাক বাদ দে। বড় জনগোষ্ঠীর मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ बिटिसिखौ फानबाय होननानै अजद दैखांदों सासे बर' लाइमोन आरो गोबां खोथा बिथाङा बुंलांदों आरो फोरमायलांदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लानो हागोन। बिथांनि जि खोथा फोरमायनाय आरो जि बुंनाय बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो अब्लासो बुजिनो हागोन। बेराफारसेथिं बिश्वजित दैमारि सार जे बिथाङा बिजेपिनिफ्राय बिजाथि गसंनो हाबाय, थिग बेखौ लानानै सासे बर' लाइमोन गोख्रों रावजोंहाय लोगोसे प्रमद बर' सार नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै मोन्थिनानै लानो हागोन। प्रमोद बरे नमिनेशन फाइल करिल। प्रमोद बरे तामुलपुरत जिकिबने কিয় 100% 100% জিতিব। কোনে আছে ইয়াতে? বিশ্বজিৎ একো না। এই টেঙা আম বিক্রি করে এসে হেৰিত কি এইটো পানী এৰিত এতিয়া টেঙা আম বিক্ৰী কৰিব আহিছে আমাৰ টাউনপুৰত। বিজেপিৰ মানুহখিনিয়ে কৈ আছে বিশ্বজিৎ দৈমাৰী অধিক শক্তিশালী। হেই বাদ দে এইবিলাক, এইবিলাক কৈ লাভেই নাই। এইবিলাক বাদ দে, এইবিলাক বাদ দে। কোন এইটো? এটা আমি আছো ইয়াতে, আমি ষ্টিল নাও আমি তামোল সমষ্টি হয়। তামোল সমষ্টিত কোনে আছে? ভোট আমি ভোটাৰ ন, আমি দিম। কোন দিব? কোন দি? ইণ্ডিপেণ্ডেণ্ট আমাৰ কি চণ্ডীৰ লগত হাৰা মানুহ, সি হাৰা মানুহ চণ্ডীৰ লগত আৰু কি আৰু আহিব এতিয়া? নেভাৰ। এতিয়া বহুতে দাবী কৰি আছে বিশ্বজিৎ দৈমাৰী বোলে যথেষ্ট। বাদ দে এইবিলাক বাদ দে। বড় জনগোষ্ঠীৰ নাই নাই নাই, বড়ো জনগোষ্ঠীৰ কাৰণে আমাৰ কি কৰিছে? কি কৰিছে? তামপুৰত আজি MP হ'ল কিমান বছৰ, ৰাজ্যসভাত গ'ল, কিবাত গ'ল, কি কৰিছে? কি কৰিছে ক? তামপুৰ কাৰণে কি কৰিছে? তামপুৰ কাৰণে কি কৰিছে বিশ্বজিতে? বিশ্বজিৎ दैमारी কি কৰিছে ক? एम बेगम आक्तारा, हेम प्रभा देवी लायनो, एम खरमेश्वर रय नायनो बिथांमोनानो बिटिसिनि ओंखामखौ जागासिनो दं आरोखि। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिखौ फाननानै जाबावबाय। दा नोंथांमोना साननो हागौ बोरै फानना जानो बिटिसिखौ, बोरै जाथावथाव बे बाथ्राया। दा नोंथांमोननो फोरमान नांगौ। दा आं खोन्थानि, नोंथांमोना रुपम रयनि बाथ्राखौ खोनादोंना? बे रुपम रयआ सोर? रुपम रयआ जाहैबाय बङाइगावनि सासे बंसि मानसि। बिथांखौ BPF दला डाइरेक्टलि बावखुंग्रि समस्तियाव MLA नि केन्डिडेट बानायबाय आरोखि। दा बावखुंग्रियावबोथ' केन्डिडेट जानो हानाय BPF नि गोबां दैदेनगिरिफोर दङ। बिथांमोनखौ मानो नासयखो, बिथांमोनखौ मानो नेग्लेक्ट खालामखो, नङा होमबा? दा रुपम रयआ सोर? रुपम रयआ जाहैबाय बङाइगावनि सासे व्यक्ति। बिथाङा आउट अफ BTC नि मानसि नंखाथारा। बिथांनि एड्रेसा जाहैबाय, गामिया जाहैबाय बिजय गाउन, पस्ट अफिसा जाहैबाय तिलक गाउन पलिं स्टेशन, भट केन्द्रआ जाहैबाय 59 नं बिजय गाउन JB स्कुल आरो डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बङाइगाव। आं दहायनो होनदों बङाइगाव होननानै। दा बिथांखौ बावखुंग्रि समस्तियाव केन्डिडेट होबाय। दा BTCआव केन्डिडेट जानो हानाय मानसि दंना गैयामोन? जेनेबा रायजो राजाफ्रा एसे बिजिरनानै नायलाय। दिनै बेखायनो होनदों हाग्रामा महिलारि बिथाङा BTCखौ फाननानै जाबाय। माने BTCनि बायरानि लिडारफोरनो बन्दकआव दोनजोब्बाय आरोखि। आरो बिथाङा BTCखौ बन्दक होनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बिथांनि प्रेस एडभाइजारानो जाहैबाय अपुर्व अधिकारी। बिथाङाबो BTCनि नङा आरोखि, माने BTCनि बायरानि आरो सासे गुबुनारि मानसिसो। दा गुबुनारि सासे एडभाइजारा, सासे प्रेस एडभाइजारा हाग्रामा महिलारि बिथांखौ ओरै खालामनांगौ, ओरै जानांगौ होननानै बुंबाय थायो जाहैदों। दा हाग्रामा महिलारिया बिथांनि बुंनाय, बिथांनि खायदा होनाय, बिथांनि अर्डार, बिथांनि बोसोनखौ लानानै दिनै बिथाङा गोदाव सोराव माने उल्थां फाल्थां खालामगासिनो दं आरोखि। माने BTCनि मानसिफ्रा जानो गोनां बे थोरसिनि ओंखामखौ BTCनि बायरानि गुबुनारिफोरनो बिथाङा जाहोगासिनो दं आरोखि। अब्ला नोंथांमोना साननानै नायदो। आरो दंबावो, आं रोखा रोखा बुंनो हायो, थांनाय BTRनि इलेक्सनाव बिथाङा आउट अफ BTCनि सासे केन्डिडेट, जायखौ दानि BTCनि EM आक्तारा बेगम, बे आइजोनो बिथाङा
टिकेट होनानै बिथांखौ देरहासार खालामनानै बिटिसिनि इएम बानायबाय बेबो बड'लेण्डनि थोरसिनि ओंखामखौ सेना जागासिनो दं आरोखि आरो सासेया जाहैबाय नमिनेटेड एमसिएलए हेमप्रभा देवी बे हेमप्रभा देवीयाबो गुबुनारि आरो बिटिसिनि नंखाथारा बायरानि मानसि किन्तु बिटिसिनि ओंखामखौ जागासिनो दङ सोरबा बिटिसिनि मानसिया मोनजानो गोनां जानो गोनां थोरसिनि ओंखामखौ हेमप्रभा देवी मोना जागासिनो दङ आरो सासेबाव दं इएम बिथाङानो जाहैबाय परमेश्वर रय बिथांनोबो इएम होना होगारबाय बिथाङाबो बिटिसिनि नङा बायरानि दा बिटिसिनि ओंखामखौ बिथांनोबो दौगासिनो दं आरोखि हाग्रामा महिलारि बिथाङा अब्ला नोंथांमोना बिजिरनानै नायदो हाग्रामा महिलारिया सोरनि गेलेनायजों सोलिगासिनो दङ आरो फारसेथिं बिजेपिनि मदद लानानै बिथाङा सोलिगासिनो दङ जायखौ आसामनि केबिनेट मिनिस्टार जयन्त मल्ल बरुवायासो दिनै बिटिसिखौ सामलायगासिनो दङ हाग्रामाया बिनि खिबु बेरायलाबायनानैसो बिथाङा दिन बारहोगासिनो दं आरोखि किन्तु रायजो राजाफोरनि दिनैसिम जेबो खामानि मावनो हायाखै इभेन MJNरेगानि मुङाव रायजो राजानि फुख्रि जावनाय खामानिखौबो बिथाङा मावनो हायाखै आरोखि दा बेबायदि दा बिथांमोना इलेक्सनाव रायजो राजाफोरनो बुंहैनो हानाय जेबो एजेन्डा गैया माखौ लानानै बिथांमोना रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै केम्पिं खालामगोन जेबो एजेन्डा गैखाथारा आरो बेनि थाखाय बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा फिननाय होनो थाखाय रेडि जानानै दं आरो हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि फिननायखौ बेनि रिएक्सनखौ लानो थाखाय रेडि जानानै थाखा